खुलुमबाय आंनि फनबरा दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों दोमैलुलु रैदुबदुब बे मेथाइनि सायाव सिफुंनि टिउटरियेल होगोन आङो। बे मेथाइखौ टिउटरियेल खालामनो थाखाय गपाल COC बिथांमोना इउटिउब कमेन्ट बक्सआव SMS होना फोरमायदोंमोन जे बे मेथाइनि टिउटरियेलखौ बानायनो थाखाय, ओंखायनो नैबे भिडिअखौ खालामनाय जादों। बे मेथाइआ G मेजर स्केलाव दङ। आङो C मेजर स्केल मिडल फ्लुट लादों, मानोना C मेजर स्केला G मेजरजों कम्बिनेसन स्केलनि, ओंखायनो बे सिफुंखौ लानाय जादों। नैबे सिफुङा सुलभनाथनि सिफुं। आङो दायो तानपुराखौ C मेजर होबाय। बे मेथाइनि सारगाम नट्सखौ बे मेथाइनि रिलिक्सनिफ्राय बानायनाय जादों। बे सारगाम नट्सआ गोरोन्थि जादोंब्ला आङो मेथाइ खनगिरि आरो मेथाइ बानायनाय बिथांमोननियाव आं निमाहा बिबाय, जाहाथे आङो निमाहाखौ मोनगोन होननानै आसा खालामो। टिउटरियेलनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि नट जादोंब्ला अन्नानै नोंथांमोना आंखौ इउटिउबनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट होना फोरमायो, जाहाथे आं सुद्रायनो हायो। आरो मोजां जादोंब्ला अन्नानै आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो भिडिअखौ शेयार खालाम। मेथाइआ ओरैबायदि: दोमैलुलु रैदुबदुब, बे मोननै रिलिक्सनि नट्सआ एखे आरो रे पानि धानि रे पानि धानि, बिदि आरो रे पानि धानि। आं एसे लासै दिन्थिनि। रे पानि धानि बेखौ खेबनै दामनांगोन आरो माबायदि नायदो। ओमफ्राय अखाबो गैया सान्दुंबो गैया, बे मोननैनि रिलिक्सनि सारगाम नट्सआबो एखे। माबायदि धारे रे गारे रे नि नि धा, धारे रे गारे रे नि नि धा, धारे रे गारे रे नि नि धा, धारे रे गारे रे नि नि धा। धारे रे गारे रे नि नि धा। बिदि आरो बेखौ खेबनै दामनांगोन। सान्दुंबो गैया अखाबो गैया बेयाव आरो। ओमफ्राय बैसागो बोथोराव पदा धा धागा पापा, पदा धा धागा पापा, मा होनो पदा धा धागा पापा, ओमफ्राय फैगोन सना बेसेदि समायना रे गा गा रे सा सा रे पा रे गा गा। फार्स्टआव रे गा गा दामनांगोन, बेनिफ्राय नेक्स्टआवहा रे गा रे दामनांगोन आरो माबायदिनो रे गा गा रे सा सा रे पा रे गा गा, रे गा गा रे सा सा रे पा रे गा रे, बेनो बिदि आरो खेबसे दिन्थिनोसै लासै रे गा गा रे सा, माने
re pa re ga बिदि आरो ओमफ्राय न नेक्स्टआव रे गा रे सा रे पा रे गा रे सेम जायो आरो रे गा रे सा रे पा रे गा रे बिदि आरो बेनिफ्राय दोमै लुलु रै दुब दुब बे फैगोन सिगां रोजाबनायखिना अखाबो गैया सान्दुंबो गैया बेखिना फैनानै बैसागो बोथोराव बेयाव बेखिनियालासे बे फार्स्ट स्टेप जाबाय आरो बे फार्स्ट स्टेप जागोन सेकेन्ड स्टेपआव नैबायदि सेरे रे जानजियाव दै हुलानाय सागा गापा रे नि दा सागा गापा रे माबायदि सागा गापा रे नि दा सागा गापा रे ओमफ्राय न मनालिसा बायदि नोंनि मरा बिदो सेरे रे जानजियाव दै हुलानायदो सेम जायो आरो लिरिक्सआ बेलेग बेलेग किन्तु इनि सारगाम नोटा सेम जायो आरो मा होनो सागा गापा रे नि दा सागा गापा रे बिदि आरो सागा गापा रे नि दा सागा गापा रे बिदि आरो बिनि उनाव फैलायगोन हो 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 ला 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 रे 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 नि नि धा पा पा गा रे नायदो ओमफ्राय न पा पा गा रे जाबायना नेक्स्ट खनसेयाव मा दामनांगोन पा खनथाम दामनांगोन आरो मा होनो रे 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 नि नि धा पा पा इदि दामनांगोन पा दामनांगोन आरो इयाव नायदो हो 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 ला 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 हो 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 ला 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 बिदि आरो खनसे पा खनसे पा गारो आं खनसे मोजां दामना खिथिनोसै आरो बेयाव रे रेया गाहायनि रे रे ओमफ्राय न रे नि धापाया बे सायाव जायो आरो नैबे बिदि आरो ओमफ्राय न नेक्स्टआबो बिदि एखेयानो रे रे किन्तु इयाव पा दामनांगोन आरो रे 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 नि धापा पा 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 बेखौ ओमफ्राय फैलायगोन आरो ने सेरे रे जानजियाव दै हुलानाय सागा गापा रे नि दा सागा गापा रे माबायदि सागा गापा रे नि दा सागा गापा रे ओमफ्राय न मनालिसा बायदि नोंनि मरा बिदो सेरे रे जानजियाव दै हुलानायदो सेम जायो आरो लिरिक्सआ बेलेग बेलेग किन्तु इनि सारगाम नोटा सेम जायो आरो मा होनो सागा गापा रे नि दा सागा गापा रे बिदि आरो सागा गापा रे नि दा सागा गापा रे बिदि आरो बिनि उनाव फैलायगोन जेरै नायो एरैनो समायना सागा सागा गारे गारे सा धानि गारे सागा सागा गारे गारे सा धानि गारे बेखौ खेबनै दामनांगोन आरो सागा सागा गारे गारे सा धानि रे धानि गारे बिदि आरो बिनि उनाव दोमै लुलु रै दुब दुब बे फार्स्टनि
लाइना फैलायगोन आरो फार्स्ट लाइना इयाव फार्स्ट स्टेपा बेखिनियाव फैगोन दोमिलुल रैदुबदु बिनिफ्राय बैसागो बोथोराव दामबाय बेखिनिया गासै टटेल दामखांनायनि उनाव बे जाहैबाय सेकेन्ड स्टेप बे सेकेन्ड स्टेपखौनो लास्ट स्टेपाव दामना होबा बे गासै गाननि गासै रिलिक्सा जाजोबगोन आरो बेखिनियानो टिउटरियेलनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला जोबथिनायाव आङो निमाहा बिबाय आरो गोरोन्थिफोरखौ आसि थुनानै कमेन्ट बक्सआव होदो बेखौ आङो गोसो गोरबोजों आजावगोन लोगोसे आं बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय नाजागोन आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।